बोरै जाखो नोंथांमोन माथो जोंना मानसिफ्रा आयु आयु गाव गायनाय बिफांनि फिथाइखौ गाव जायाबालाय नोंसो जाबाय दानियाबा नङा होमबा जितु नैबे दाख्लैनिफ्राय जितु दावराव जाबाय थादों बिहामजोजों बिहावजों मोदोमनि सोमोन्दो जानानै हमजादों जादों जायाखै बेखौ मिथिया नाथाय बिहामजोजों बिहावजोंनि मोनसे दावरावा सोलिबाय थादों आरो बेखौ लानानै दिनै जोंहा समाजा बुंनो थाङोब्ला आब्रुथि गैयै जालांबाय ना सोरबा लेखा गोनां मानसियानो ना सोरबा दिनै लेखा गैयै मानसियानो ना दिनै थाखा फैसा गोनां मानसियानो ना दिनै थाखा फैसा गैयै मानसियानो गासैबो मा जालांजोबखो गासैबो संसाराव नुनायनि बा मोदोमनि लुबैनाय बेफोरखौ सुफुंनायाव दिनै मुखुब जाजोब्बाय अब्ला दिनै जोङो जुदि मोदोमनि लुबैनायावनो जुदि जों मुखुब जाजोब्बायब्ला जोंहा फैबाय थानाय फिरिखौ फोरोंनो हानायाबो जोंहा गोब्राब जालांबाय दा नैबायदि जाथायखौ बन्द खालामनो हानाया जोंनि थाखाय गोरलै नंलिया बियो जोंहा मा जाखो मोनसे हमथानो हायै बा बिनि मुलिखौ मोननो हायै बायदि मोनसे बेराम जाबाय माने बिनि मुलिखौ मोननो हालिया माब्रैहै होबथानो हागोन माब्रैहै लाखिनो हागोन दा जायफोरा दावराव जाबाय आं बिसोरखौहाय आङो बुंनायजों लोगोसे आङो जोंनि समाजखौबो बेखौनो बुंनो लुबैयो बे जोंनि लुबैनायफ्रा दान्दिसेनि जाय लुबैनायफ्रा जोंहा साननैसोनि उनाव सेवहांगार जागोन बेखौ जोङो मोनफिननाय नङा दिनै समबार गाबोन मंगलबार दिनैनि दिना थाङोब्ला दिनै सान्दुं दुंदों फैगोन समबाराव जोंहा सान्दुं दुङाबो जानो हागौ अखा हागोनबो जानो हागौ बेफोरबायदि आखुफ्रा जोंनि थाखाय गनायथावथाव नङा आरो बेफोरबायदि जाथाय जिथु जाबाय थादों बे जाबाय थानायखौ जोंहा दिनै हमथानो हागोन होननानै बुङोब्लाबो जोंनि रायजो राजाया बेखौ गोख्रोंहै मा खालामनांगोन आखायाव लानांगोन आरो बे आखायाव लानाया जोंहा दिनै सोर लागोन सोरबा गामिनि दैदेनगिरि जादों बियो बबेबा पलिटिकेल पार्टिजों आखाइ हमदों आखाइ हमनानै गावनि खामानियाव मुखुब जादों थाखा फैसा मोनदों आरो गावनो बेबायदि एखे आखलावनो दिनै सोलिदों अब्ला सोरखौ मा होननानै बुंगोन बुंनोनो हालिया बेबायदि मोनसे अबस्था रायजो राजाफ्रा सेंग्राफ्रा नायखोमानायखायसो दिनै मोनबाय मोनामोनब्लाथ' सोलिबाय थागौमोन बिसोरनि बे अनलायनाया सोलिबाय थागौमोन आरो बेबायदियैनो मा दिनै सोरबा आन्दाज खालामनानै नुनाय मानसिया आमुखायानो बिदि बिदि थांबाय थायो जोंखौसो मोनदों आरो बेखौ नुनानैनो सोलोंनाया बांलांगोन जों मिथिखागौ नङा होमबा गाइखेरखौ लायनो थाखाय मानसि थाङा नाथाय जौखौ लायनो थाखायसो मानसि थाङो गाइखेरखौ न'खर न'खरसो होफैनाङो नाथाय जौखौ गावनो थांनानै मा लानानै फैगोन आरो ना बेदर एवनानै लोंगोन जोंनि आखला बेबायदि नङा होमबा दा बेनिखाय नैबे जाय हिन्जाव आरो हौवा बिसोरो बदनाम बा दावराव दावसि ससियेल मिडियायाव दिनै होजाबाय दावराव दावसि जाबाय बेफोरो एक्चुअलि पार्ट अफ लाइफ बायदि जालांबाय दा बेफोरखौ होबथानो थाखाय जोंनि सरकाराबो नियम कानुन बनायोब्ला जोंनि बिटिसि आव आलादा नियम कानुन बनायोब्ला जोंनि बर'फ्रा गोबां सेफ जागोन बेनिखाय दिनै मा बुंनो आं बेसांखिनिखौनो बुंबाय जोंनि समाजा अरायबो मोजां सोलिलांथों बेफोरबायदि दावराव दावसिया खमायलांथों बेफोरो जों मानसिनि जिबनाव जेन दा थाबाय थाथों हामबायसै जय बर' हारिनि